हेलो हाय गीता। हाय हेलो गुड मॉर्निंग। क्या कर रहे हो? स्कूल नहीं गए आज? तन्वी मटन नार्जारी पारि बाजै लाइक दोनदो। थेंक इउ आगै, गोजोननाय थाबाय। आंनि लाइफ नोंखौ बरायनानै लाबाय दे आगै। मा खालामदों? फुंनि नास्ताफोर जाबायना? साहाफोर लोंबायना लोङाखै दे खिथादो। गीता वासवानी बोला आज भी छुट्टी है, छुट्टी दे दी आंटी बोले। अच्छा छुट्टी दे दी, खत्म नहीं हो रहा स्कूल में तो तेरे बोरो आगै सौफैनो हादों। गुड मर्निं आगै, गुड मर्निं। मैथुन आगैया अन मा खालामदों आगै? ददेरे आगैया लाइक दान। आब' सना होनदों थेंक इउ आगै। ददे सना लाइक होआखै, थेंक इउ। ददे मैथुन आगै खारलुं होनना बुंदों मैथुन आगैखौ। गीता क्या नहीं, मैं बोल रही हूँ कि तानवी आपकी स्कूल में अभी तक पानी खत्म नहीं हो रहा है क्या? ऐसा ये नेटनि प्रब्लेम ना दाबा खोनादों ना खोनायाखैबा? गोल गोल जादों नामा? तन्नु गोल गोल हो रहा है क्या? नेटवर्क के प्रॉब्लम है ना, कुछ अच्छे से बोल भी नहीं पाते। बताइए मेरे को, गोल गोल हो रहा है क्या? ददेरे मानो गाबखो? आंजों साब गैयाबा साब खालामनानै कमेन्ट खालामनानै दोनहरदे आंनियाव दा ददेरे, ओमफ्राय आं दाहाय रिटार्न खालामफिनगोन आरो नोंनो। जोंना बिमल आगैया मोनफैदोलै। गुड मर्निं बिमल आगै। बरायबाय दे, आंनि लाइफ स्ट्रिमाव गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आरोना। ओइ बिमा सना होनदों आरो। मा खालामदों बिमल? मा खबर? एलबि होदोंमोन नामा फुङाव? आं पात्ता गैया, मबाइलखौ दासो दांनो मोनदों आं। अखा बिराद हाबाय थादोंना दिनै एसे हागादों आरो। मैथुन आगैया ददेरे बाजै होनना बुंहरदो नै ददेरे आगैखौ। गीता बोला हाँ मेरा भी गोल गोल हो रहा है। विमल ने बोला गोल गोल नहीं हुआ, ऐसा बोल रहे। साहा लोंबाय ना लोङाखै बिमल? आगै सना खिथादो दे। परी क्या कर रहा है बोल रहे। परी चॉकलेट खा रहा है, टीवी देख रहा है, टीवी देख रहा है। आज स्कूल जाएगी ये। जा एकदमबारे मासे डिस्टार्ब बेफोर सैमायालाय। हेलो हेलो गाइस, वेलकम वेलकम। बिमल ने बोला हंसू रहा है बेबी जी बोलते। हंसू रहा है मतलब गीता बचवा ने बोला कौन सा चॉकलेट? ओ कौन सा चॉकलेट? वो कौन सा चॉकलेट मतलब कॉफी काल खाई थी ना, कॉपिक कॉपिक चॉकलेट खा रहे। ओ तन्नू
तो आते क्या नहीं, वो विमल है ना, वो विमल नाम है, उधर दबा के उन गो टू पे जाके उनको ज्वाइन करना, सब्सक्राइब कर देना उनकी वीडियो देख के। उनके नाम पे दबा दे थोड़ा टाइम, फिर गो टू आएगी, गो टू चैनल आएगी। फिर कमेंट करके लिखने का, वो भी अंकल है। कल जो मैं दिखाया था आपको उनके वीडियो। खालामगोन बियो बिमल दा, रोङाबा सोंहरगोन बियो आंनाव। खारजोब्बायसोदां। अच्छा बोले कर दीजिए सब्सक्राइब, सब कर दीजिए सबको। हाँ बिमल, नोंनाव ब्लू जादोंना जायाखै? आरो ब्लग मोनफैनो हादों जोंहा। हेलौ आरो ब्लग आगै, खुलुमबाय, आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायबाय दे आगै दे। क्या कर रहा है? गुड मॉर्निंग सोना बोल रहा है। गुड मॉर्निंग। कुछ भी नहीं, अभी काम खत्म करके अभी बैठा हूँ एलबी देने के लिए। बिराद जारलासो बिमल आगै जेबो। गीता ने बोला ओके, बोला सब कर देना तन्नू, सबको सब कर देना, सबका चैनल पर जाके फिर कमेंट दे देना। हाँ वीडियो आधा आधा देख के। ददेरेया खारलायबाय दा एलबी होबाय हनै मालाय। रनित बड' हेलौ बुंदों। हेलौ आगै, हेलौ गुड मर्निं। बरायनानै लाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव। लाइक होआखैबा लाइक होदो दे आगै मानसनाफोर। बिमल होनदों दंलै खेला होनदों आरो। आं गैया सानदों आरो ओंखायनो सोंबाय आरो ना, नुयैखाय। आरो ब्लग होनदों मेरे को भी साथ दो बोले। गीता तन्वी, गीता बसुमा, वो आर ब्लॉग और विमल ब्लॉग, रनित बोडो, उन लोगों को सबको सब कर देना। हाँ उनका आईडी है, उनका ब्लॉग नहीं, चैनल नहीं। आप नहीं जानते तो मेरे को पूछ लेने का बाद में। सपोर्ट करो थोड़ा। लाइक दान होनदों बेसेबांबा हाजार होखाबाय जोंना बिमल आगैया। थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय दे बिमल आगै। रनित बड'आ बुंदों मुझे भी करो साफ बोल रहा है। और ब्लॉग ने विमल धोखेबाज बोल रहा है, हंस रहा है। ऐसा हंस रहा है। बिराद दैबाना जादोलै, आं दा मोनाफोर आपल'ड होगोन र' भिडिअ दैबाना जानायनिखौ। बिराद गाज्रि जाखादों माबा मोनसे, थांलाय फैलायबो खालामनो हाया, जेबो हाया, मैगंबो गैया, जेबो गैया, इदि जाखादों आरोना। गीता ने बोला आंटी थोड़ी टाइम रुको, मैं कपड़े सब दब में सबके डालती हूँ। अरे सब कर दे। हाँ सबको सब करो, ज्वाइन करो। आपका आईडी है फिर भी बड' आगै मोनफैनो हादों जोंहा। थेंक इउ आगै, आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायबाय। हाय होनदों। हाय आगै, मा खबर? बिमल आगैया खाना खा रहा हूँ मैं बोले। खाना खा रहा है? कौन सी सब्जी? इतनी सुबह सुबह खाना खा रहा है तू? ऑन रखो बिमल जी, ऑन रखो। बड' आगैया होनदों नोंलाय ना। आं दासो खामानि मावस्रांजोबनानै दसे एलबि होलाबायदोलै आगै। भिडिअबो आपल'ड होनो हायाखैना, नेटनि बिराद प्रब्लेम। भिडिअ आपल'ड होबाबो जा गोबाव लाखायो आंना। थाबखौनो जाया। नायनोसै र' जायोना जाया।
बिमला गैया होनबाय भिन्दि आलु केरेलासो होनदों लासनिखौ फरायला आङो बिराद जारला नोंजोंबो भिन्दि आलु केरेला गोखाबो गोखैबो बिजलबो होनदों आरोना गोथाव दे फुङावनो जाबाय जानानै ओमफ्राय दाहायलाय माखो जागोन एथ' फुङावनो ओंखाम जानानै दे कमेन्ट खालामदो दे आगैमोन सनाफोर ना ददेरेनायाव खारलांजोब्बाय आर ब्लग परी दीदी हमको लकी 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 पोटैटो लकी पोटैटो यार मैं सिंगल हूँ ओ ढूंढ ले भाई ढूंढ ले और एलबी जाके ढूंढ ले फिर मिल जाएगी नहीं तो विमल को बोल देना विमल ढूंढ देगी आपको विमल बहुत अच्छा ढूंढ के देगी आपको हाँ विमला होनलायबाय नै मा केल' फराया बालनि जाखायो थोद फाग्ला फरायगोन दे फरायगोन हो दे लिर एकदम तमान कमेंट हो लिरनाया गीता बसवानी बोला नहीं कपड़े धूप में सूखने डालती है अच्छा ठीक है अभी धूप तो नहीं दिया रे भाई बस थोड़ा थोड़ा फिर भी सूखा मैं भी सुखा दिया मिथुना गया हाँ होनबाय आरोना जोंना आगै सनाया बिमला गैयानो आं खारालै एखि ददे होनदों नाव नोंसो अनो आंखौ ना सना आंनि अनसुलिखानो आर ब्लगा होनदों बिमल इज रं बय होनदों रं नहीं बॉय बैड बॉय नहीं गुड बॉय है बिमल सर ने उसको बोलो बी ब्लॉग ये सबको एक एक गर्लफ्रेंड बनाने के लिए आते हैं अच्छा है बिमल सर ने बहुत इंटरटेनमेंट करते हैं इंटरेस्टिंग करते हैं मा कमेन्ट फरायनो रोङालै खेला होनदों माब्रैथो फरायनांगौ नों मादै लिरना हरदों होरो फाग्ला आं खारालै ओखि ददे होनाखै अ ददे ना होनदों अ नोंसो अनो आंखौ ना सना आंनि अनसुलिखा ना होनदों थ' आरोहाय माथो थिग खारनोबो हागौ ना जेबो गेरेन्टि गैया दानो ब्लड खारनोबो हागौ नुवाखै आंनाव बेसेबां नटिफिकेसन फैनानै दंफैयो दाहाय फारि फारि नायगोन आं फुङाव नायबाय माखासे खामानि मावखांजोब्बाय नालाय दसे थाबाय आरोना रोंबाय दे फरायबाय बिमल आगै सना जिरख'नाय गीता ने बोला थोड़ी टाइम रुको ठीक है मैं थोड़ी टाइम रुक के ऑफ करेंगे एलबी को सजन वाट मोनफैदों जोंहा सजना हारसा जाखोना बर' जाखोना बरायबाय दे सजन वेलकम मेरे लाइव स्ट्रीम में आपको स्वागत करती हूँ लाइक नहीं दिया तो लाइक करो सब नहीं किया तो सब्सक्राइब करो प्लीज सपोर्ट मी सबको सपोर्ट करो कमेंट करो एलबी ब्लॉग मा ओंख्रि जाखो आब' पारि लोखि होनदों दानो जाथ'वाखै सना आं दायो जेबो मिथिथ'वा मा ओंख्रि जायो केन्टिनाव मा ओंख्रि सङोसै आरोना दा लायबासो मिथिसिगोन आं दा बेलासिफोरसो बुंनो हासिगोन आरोना बिमला गैया होनबाय ददेना
आंनाव फैयालै लोखि सना होनदों। मानो फैया दे? नोंजों लोगो गैया आरो ददेनिया। सजना बुंबाय लाइक होननानै थैंक यू सजन कहाँ से हो आप थोड़ा बता दीजिए मेरी को भी कैसे हो कहाँ से हो प्लीज बोलो सजन सजन बिमला गेन बे आंनाव जाय फैयो बेनावसो थाङो आं लोखि होनदों बेनोथ' आरो दा आंथ' जायनावबाबो थांखायो लाइक होनानैबाबो फैयो आरोना लाइक होनानै फैयो दसे रायलायनानै फैयो आरोना सम मोनबा रायलायो सम मोनबा रायलायला आरो फैयो आङो आर ब्लॉक ने बोला सजन सब करो ज्वाइन में प्लीज सबको ज्वाइन करो ब्लू दे दिया मैंने सब में मैं रिटर्न बैक दूंगी सजन प्लीज ज्वाइन करो आर ब्लॉक को और बिमल को और कौन कौन है इधर साजन आपने क्या लिख रहा है मैं कुछ समझते नहीं अच्छा से लिखो प्लीज यार मैं भी कुछ समझ पाएंगे ना आप अच्छा से लिखिएगा तब कहाँ से हो आप प्लीज बता दीजिए मेरी को बिमला गैया होनबाय नोंबा आंनाव खस्थ'बाबो फैयोना लोखि होनदों फैयोथ' आरोहाय आदानिफ्राय हटस्पट लालायलायनानै सिखाव खावनाय फैलायबावो आगै नोंनाव सुग्रीब आ गया हेलो हेलो सुग्रीब भाई कैसे हो आप गुड मॉर्निंग मेरी लाइव स्ट्रीम में आपको स्वागत करती हूँ लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज भाई सुग्रीब भाई ज्वाइन नहीं तो ज्वाइन हो जाओ और दूसरे के साथ वो बिमल है सजन है आर ब्लॉक है नाश्ता पानी हो गया सुग्रीव भाई हो गया है ऐसा बोल रहा है ठीक है बिमल आगैया बुंबाय आंखौ जाय अनो बेखौ आंबो अनो सना जाय आंखौ अनो अनो आंबो अनोलै सना दाना बेथ' थार खोथाना आगै अननाय होब्लासो अननाय मोनो आरो र' दसे उनाव हासबेन्ड फैदों फैनाय मा लाबोदो रायलायथ' र' दसे सम दसे गल गल जाजोबगोन
हेलौ गल गल जाजोब्बायना मायाव मायाव थालांखो र'दै फरायफिनसै आं लोगोफोर आगैमोन सनाफोर फैफिनबाय नै फैफिनदो दे ओइ हासबेन्ड फैदोंमोनथ' ओमफ्राय बेदर लाबोदों नालाय अमा बेदर दोनदोंमोन आरो आं बबेयाव थाखो नागिरबाय थादों सुग्रीव जी हाँ बोल रहे सुग्रीव ने ए बी आगै सफैनो हादोंमोन वेलकाम टू आगै सना ए बी लाइकल'लै आं सना होनदों दे लाइकल' होदोंबाबो जेबो नङा दे खामानि दंबा आरो माथो खालामना ओके आंटी बाय बाय मैं पापा के लिए चाय बनाती हूँ नहाते हो और मेरा तो हॉर्लिक्स भी ख़त्म हो गया बोले ठीक है तन्वी सुग्रे पीस नहीं आ फेस ने पीस नहीं आ रहा है बोले फिर ए बी ब्लॉक ने बोला गोल गोल बोल रहा है बिटियार आगै सफैनो हादों हाय गुड मर्निं होनदों गोजोननाय थाबाय आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायबाय दे मेरिन्दा नार्जारि हेल' मेरिन्दा बरायबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नोंखौबो आंनि गोसो गोरबोजों हेल' बाजै होनदों हेल' आं गोरिब आगैया सफैनो हादों हेल' मादै होनदों हेल' गोरिब गोरिब आगै मा खालामदों आर ब्लग आगैया बुंदों बिटिआर ब्लग आंनो साब हरदों आं रिटेन मेक प्लिज होनदों र' आं ब्लु होना होनि खारजोबखो ना माखो सनाफोर एसे खिथाहरदो माथो गल गलसो नामा होनदों गल गलथ' आरोलै आगै नेट गैथारा सिङाव रुको मैं बात कर रही हूँ हाँ अंकल लोग के साथ बात कर रही हूँ मैं थुफिराम बस आगै सफैनो हादोंमोन जोंना बरायबाय दे आगै सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नोंखौबो खोन्थानो मालाय सोरनो खोन्थानो होनदों सोरनो खोन्थानोथ' आरोलै आगै लाइक दन मादै पापिनो फाग्लाया दे थेंक इउ आगै सना बिटिआर होनदों अके आर ब्लग होनदों बिटिआर आगैया ओमफ्राय आं गोरिबा बुंबाय मारै जाखो मादै होननानै बुंदों दाबा बोरै मिथिला दा बोरै जाखो खिथाहरदो अननानै प्लिज सनाफोर आगैमोन बिबनांमोन फंबायमोन ओमफ्राय आर ब्लग होनदों ब्लग होनदों ओमफ्राय गीता ने बोला परी को दिखाओ बोले परी को अभी दिखा नहीं सकते कभी दिखाऊंगी बिटिआर आगैया बुंबाय
हरबाय र' ब्लक होनदों हरबाय आर ब्लक होननानै ओमफ्राय थफिराम बसुमतारी आगैया लाइक होबाय थेंकिउ गोजोननाय थाबाय आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय बाजै होनदों थफिराम आगैया थफिराम आगैया होनबाय सना लोखि आंनि खि हा जा झाड़ू लेके मारो दे तू मारो बेटा हाँ थफिराम आगैया होनदों आं हालाले ना थफिराम आगैया मा होनदों लुगैसोदों सना ना माखौ आं गोरिब आगैया होनबाय बिटिआर ब्लक खड़ासी आबो लोखि होनदों खड़ासी हैं तू मारो ना ले मार ऐसा करो मारा मैंने मारा हाँ बस चला गया गोरिब आगैया मा जाखो दुखु जाबाय ना थफिराम आगैया होनबाय थाथ' बोरै बिमा होननानै थांबाय आरो न' गासिबो थांजोब गोरिब आगैया बुंबाय मोजां जाबाय दे दासो होनदों मा खालामदों आगै गोरिब बेसारा गोरिबथार नालाय नामखौबो गोरिब लाबाय आरो न' नोङो बिराद जारलासो जागोनहाय थफिराम आगैया आं गारसैलै हानाबासै मा होनखोलै फाग्लायालाय जारलासो बिटिआर आगैया होद' आगै ओ हे रहने दे कुछ नहीं बिटिआर आगैया होनदों बिनानाव दङबा लाबनोसै आं होनदों बिटिआर आगै सना आंहा बिनानावबो गैया बिब'बो गैया बिदा दङ फंबाय दं आं हारसिंसो गैजाया रावबो आं गोरिबा मानो दुखु जाखो सना आगै सना फुजा होबाय दं र' हिन्जाव मोननाय दे फुजा हो हिन्जाव मोजां मोनथों एकदम नेटनिनो अयथासार प्रब्लेमथारहाय न' सिङाव आं हाथाराहाय माबा गोबावखौनो आं मालाबाबो गोबाव एलबि होनोनो हाया आगै मानोबा टावारानो नाङाना ओमफ्राय गल गल जायो मोजां रायज्लायनो मोना दानजालाङो होरोमा हगारलाय मासे दिस्टार्बहाय नोङो बिटिआर आगैया होनदों मा ओंख्रि जाखो आब' माइनाय होनदो माइनावसो होनखोना माइनायसो उथ' ओंख्रि जाथ'वाखै आगै सना ओंख्रि माने ओंखाम जाथ'वाखै दाहाय केन्टिनआवसो जायो नालाय केन्टिननिफ्राय मा मोनजायो दायो मा मोनजायो दसे उनाव मिथिगोन आरो ना 11:30सोआवसो माने जायो आरो 11:30 11:30 12:00सिम ओमफ्राय आं गोरिबा होनबाय आदैया बर'ना हारसालै मादै होनदों बर'सोहाय मा हारसा जालाबायो नामा सोरबा थफिराम आगैया मिनिङा थाखि खिरि जौमोन बैसोआव बिब्दिया जाखायो होनदों नंगौ दे बिसाल आगै मोनफैदों जोंहा हेलौ बिसाल आगै सना खुलुमबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायनानै लाबाय दे गोसो गोरबोजों दे लाइक होआखैबा लाइक होदो लाइक होखाबाय आरोना थेंकिउ आगै सना बिसाल थेंकिउ गोजोननाय थाबाय पारि गुड मर्निं होनदों नों मर्निं आगै बिमला आगै नों खारबायमोन नामा बिटिआर आगै अबेयाव थायो नों आब' होनदों आं गुजरातआवसो थायो आगै सना आं गुजरातआव थायो आं गोरिब आगैया बुंदों बिफाजोआलाय
फिसाजोआलाय मानो बर' रायलायाखै होनदो अ फिफाजो होनदो आरो फिसाजोआ बर'खौनो रोङाबा फोरोंबाय दङ बर'बो फोरोंदों बर'बो फोरोंदों आरो ना बर'बो रोंगोन मोनसे मोननै बुङो बर'बो बुङो दायो बेयाव हिन्दील' बुंजोबोबा ओमफ्राय गावसिनि भाषा बुङो ओंखार ओंखार बिसाल आगैया बुंबाय बोरै आब' सना खुलुमबाय होनदों खुलुमबाय आगै खुलुमबाय ओमफ्राय आं गोरैबा ओरैबायदि मिनिबाय आरोना हाथाय साथाय गजोबनोसै हनै नुजाजोब्बाय इयाव दोनैलाय थांलाय मा थांलाय दोनैलाय सिङाव थां चॉकलेटा होरो चॉकलेटा चॉकलेट का है किधर ला मेरे को एक खा दो ना ओमफ्राय बिसाल आगैया होनदों एसेबां गोदै मिलौहाब गारां सिख्ला मोनबा नों आंखौ नाङा नाङा होनबाबो खावनालाय लाबो लायगौमोनलां नोंखौ पारि सना होनदों नायखोमाबाय आरो मिनिबाय आरोना बिसाल आगैया दे देनां फैगोन जोनोमफोराव खावनानै लाबो आरोना बिटिआर आगैया होनदों खामानि मावो नामा होनदों ओं आगै खामानि मावो आं मावाले आं जिराय जिरायसो थायो अ लेकेयाव हो ओमफ्राय सजन सजन क्या कर रहा है सजन जी सजन भाई थफिराम बस आगैया मोनफैबाय नै नों फोरोङाखै होनदों आरोना फोरोंबाय दंलै आगै फोरोंबाय दं बिसाल आगैया ओरैबायदि मिनिबाय आरो बेनाबो हनै हाथाया ओरैबायदि गिदिर गिदिरखा रागाम रागामनो नुजाजोब्बाय आरोना थफिराम आगैया बुंबाय मा खामानि थिनदों होनदों अ रानिखौ चक्लेट लायनो थिनदों आं ओमफ्राय थफिराम आगै अ फुजा आगै मोनफैदों जोंहा फुजा आगै बरायबाय दे आगै सना दे आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे नुजाफैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो गुड मर्निं फुजा आगै आं गोरिब आगैया बुंबाय बिनानाव दंना गैला बोरा मादै नोंना होनदों आंना बिनानावबो गैया बिब'बो गैया हारसिंसोले गोरिब आगै हारसिंसो उनथिंबो गैया सिगांथिंबो गैया फुजा आगैया होनबाय 11 लाइक होबाय दे होनदों थेंक इउ आगै फुजा गोजोननाय थाबाय मा खालामदों आगै दायो साहा लोंबायना लोङाखै ना ओंखामखौनो जाबाय नामा आसामावथ' दा जाबायानोसै आरोना सोरबा सोरबा ओंखाम ओंख्रि ओमफ्राय बिसाल आगैया बुंदों फैगोन जोनोमाव खावना नङा डाइरेक्ट गोसो होलायना हाबा जागोन सानैबो ना मा होनो पारि सना होनो दे जागोन आयौ थैसां आं गोरिबा ओरैबायदि मिनिबाय आरोना गोसो होसारना मिनिबायदां आरोना आं गोरिब आगैया आं गोरिब आगैया होनलायबाय नै हिनजाव नांगौमोनलै हाबा जानो होनदों दे एलबि गिदिंबाय थागै मोनबाय थागोन मोनलांगोन लासैनो मोनगोन दे बिटिआर आगैया होनबाय फुजा बसुमतारी ब्लग साबसक्राइब खालामना होदो होनदों फुजा आगै साबसक्राइब खालामनो होदों आरोना सोर सोरजों लोगो गैया नों नायलायनानै एसे सापर्ट खालामलायदो दे गावजों गाव खालामाबाथ' रावबो गैखाया बै बेलेग जाथियाथ' ओरैनो सापर्ट खालामबाय ओमफ्राय खालामा बिसोर भिडिअबो नाया जेबो नाया बिदि खालामो ओरैनो सर्टफोरखौ नायबाय ओमफ्राय नायजोबो ना नायजोबा जियानो जा ओरैनो लाब हरबाय जाबाय आरो बिसोरनिया फुजा आगैया आं गोरिब आगैया होनदों मोनसे कमेन्ट बारबोबाय दे होनदों बारबोबाय नामाथाय आगै आंनाव नुजाफैयासै माथो नुजाफैयासै सरि दे आगै दे बबेखिनियाव थाबोखो दूर आपकी चॉकलेट किसका चॉकलेट है ये गिनती करो 1 2 चुप कर मैं बात कर रहा हाँ चुप करो
बस 2 मिनिट अके सरि दै आगै गोरिब मायाव थाबोखो आं नागिरनानै मोनबावलासो हनै फुजा बसुमतारी आगैया बुंदों दासो मामिखौ स्कुल दोनलांना फैदों दे ए स्कुल दोनना फैबाय जोंना थांबावाखिसै नै दा 10:30 दोनहैगोन इखौ माबा अंगनबादि स्कुलसो नालाय इसोरनिया दायो ओमफ्राय 10:30निफ्राय जायो बेनिफ्राय 4:30आवसो गयो बिसोरनिया आंना फिसाजोनिया आरो बिसालागै जा मिनिलायबाय आरो ओरै फैगोन जोनोमाव होननायखौनो मिनिबाय आरो बियो थफिरा मागैया होनदों रानथें थें नों आंखो लर हायनाङालो बाजै होनदों आं रानथें थें नङा आगै ओरैबायदि मटिटिसो नुबा नों गिगोनसो आं गोरिब आगैया होनदों माला हिनजाव मोनगोनब्रा आंलाय हिनजाव होननानै मोनगोन आरो बैसोजों लोगोसे समजों लोगोसे मोनगोन सानसे दानोलाय बहा बैसो जायागौमानि खाफाला गेवागौमानि थाबाय था आरोना हेलौ हेलौ जोंना गिति आगै सना गिति फ्रेन्ड सना जोंना मोनफैदों थेंकिउ गोजोननाय थाबाय गिति सना आंनि लाइफ स्ट्रिमाव बरायनानै लाबाय दे लाइक होनायनि थाखायबो गोजोननाय थाबाय संगि आगै मोनफैनो हादो जोंहा संगि आगै बरायबाय आंनि लाइफ स्ट्रिमाव गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय थेंकिउ आगै सनामोन गोजोननाय थाबाय जोंना हनै बिमल आगैया अनसो थालायबाय आरोना मावदोबा नानोसो आदार होदो नामा नानो आदार होदों खोमा ओमफ्राय जोंना नन बिटिआर फाग्लाया मोनफैदो हनै जोंना मा नाम मोनथाय होनदों ओइ मिथिया सिनायमोन आं नों खिथालाय मा नाममोन नन ओइ नयन खिथा आंनो एसे मा नाममोन गिति सनाया बुंदो जोंना मा ओंख्रि संखो सना होनदों ओंख्रि सङाखै सना दायो केन्टिननिफ्रायसो जागोन नालाय मिथिथ'आ आरोना दाहायो मा मोनफैगोन आरोना टफि बस आगैया बुंदों नायनोबा फै रुमाव होनदों आं नायाहाय आं थांनो हाया एफा गोजान बिमल आगैया अन मा मावदों बा बिमल आगैया फुजा बसुमतारी आगैया बुंदों बिटिआर साब खालामबाय दे बे खालामदो दे होनदों बिटिआर दाहाय हरबानो जाबाय दे हरलायलायाबा जायालै र' जोंना गिति सनाखौ आं ब्लु होना होनि काय चॉकलेट ये आई इधर छुपा के रखा तूने रख दे उधर डब्बा में ढक के छुपा के रखो जा गिति सनाया बुंबाय बिमा नोंबो फैबाय होनदो आरोना आं गोरिबा बुंबाय नै संगि रानि मालखौ मानो लाबोआखै होनदों ओमफ्राय गिति सनाया बुंबाय बिमा मा ओंख्रि संखो होननानै ओमफ्राय संगिया बुंबाय बिमा होननानै मिनिबाय आरोना ओमफ्राय संगिया आं गोरिब होननानै जा गाबबाय आरो ओमफ्राय गिति सनायाबो बिमा होनना मिनिबाय आं गोरिब आगैया बुंबाय संगि होनना जा मिनिबाय ओमफ्राय संगिया गोरिब होननानै हाथाय हरखेबाय आरोना बिटिआर ब्लक आगैया बुंबाय हायना मुलि ला खारफाजोबगोन नोंजों होनदों आरो ओं गोरिब हायना मुलिखौनो बाहायमार नोङो होमबानो दानो जेव जेव खारफाजोबगोन नोङो सोर सासेखौ लाथ'नोसो जागोन आरोना एबि आगै मा जाखो आगै सना खामानि मावदों नामा आं गोरिबा बुंदों मादै थांनोसै दे ना हमनि आं फुख्रियाव होनदों दे थां दे आगै दे थां दे आगै सना दे सम गैयिखौ आरोलायना सम गैयाबालाय सबबो थाबाय थानो हाखायाना संगि आगैया मा जाखो गल'ल' नायबाय आरोना बिसाल आगैया अन गितिका सनायाबो गल'ल' जाबाय थुफिराम बस बेसे
बेसेबां हायो नों थफियाखै बिसाला मिनिखाबाय हनै बिसाला गाबबायबो मिनिबायबो ना एबिया दुखु जाखो मा बिदिखौ मा होनो ओमफ्राय होनबाय ना जानोबा गितिका गेदेर गेदेर होननानै मिनिबाय आरोना फुख्रियाव ना दंसोयो नालाय जोंहा गोरिब आगैमोनहा संगिया आगैयाबो गल'ल' नायबाय जोंहा सनाया बिसालागै परि सना होननानै लाबोहरबाय बिसालागै सना लाबोहरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो गोसो गोथारै आं आजावनानै लाबाय आरोना संगि आगैया बिराद गाबबाय जोंहा मानो गाबखो आगै एबि बिसाल दे एबि आगैया बुंबाय बिसाल दे एसे लागायदो लाय होननानै लागायदोलाय होननानै मिनिबाय आरोना एबि आगैया बुंलायबाय संगि होननानै गाबबाय नै जोंना जि गाबबाय आरोना एबि आगैया गिति सनाया बुंबाय गोरिब गुमै मा माल जायोरा होननानै हा हा होनना मिनिबायबो गाबबायबो आरोना जोंना गिति सनाया संगिया एबि होननानै गाबबाय हनै ओमफ्राय आं गोरिबा बुंबाय संगि ना जानोबा फै आं हमनो नागिरदों होनदों संगि आगैखौ लेंहरदों गोरिब आगैया आरोना बिसाल आगैया होनदों एबि ब्र दा हाथ'वा मोलोंगासै दिनै आरोना मिनिबाय आरो गाजाहाय नोंबो लोंबासो हायो आरो न' एबि सनाया बुंदो संगि होननानै गाबबायबो मिनिबाय ने एजिया आं गोरिब आगैया बुंबाय नालै गिति मादै होनना मिनिबाय आरो दे हम दे आगै सना दे थांगोन जों उनाव ज'नो एलबि जोबबाथाय एलबि दोनबाथाय ज'नो थांगोन दे होख'नो हाया जोंनो जानो बिटिआर आगैया बुंबाय संगिता बिटिवाइ सापर्ट खालामदो होनदों आरोना दे सापर्ट खालाम दे संगि आगै बिटिआर आगैखौबो सापर्ट खालामलायदो दे गावजों गाव आंनावबो साब गैयाबा साब खालामलायदो भिडिअफोरखौ एसे नायलाबायना होदो लाइक होदो कमेन्ट होदो आरो अननानै दे सनाफोर गिति सनाया बुंदों गोरिब गुमैया होननानै हाथाय हरखेदो होननानै संगि आगैया बुंदों गोरिब दादुरा नाजों हमफाया आं होननानै मिनिबाय आरोना गिति सनाया गाबबाय बियो सोर जाखो वाइटि J+P কি খবর তোমার বল রে মোর খবর ভালে আছো ভাইটি তোমার কি খবর আজি আহিছে যে তুমি লাইক দিয়া নাই যদি লাইক দিব মই অসমীয়া বেছি নাজানো হিন্দী ক'লে মানে মই জানিম অসমীয়া বেছি নাজানো হা ओमफ्राय थफिरा मागैया होनबाय रदे बाजै खामग्रों ना मा होनखो आगै थफि बुजिबावासै आं एबि सनाया बुंदों बिसाला होनबालाय दाहाय मोनलोंबा होदो दे होनदों दाहाय मोनलोंबा होखावसिगोन बियो सोरनिबा एलबियाव दांखावसिगोन आरोना आंबो सम मोनबा फैनोसै आरोना सनाफोर फैखायो आं फैनायालाय सम मोनबानो फैखायो आं गोरिब आगैया होनबाय जानोल' फै संगि दाब्ले होनदों मिनिबाय आरोना दाब्ले नङा एमा एथ' समायनाथार मालाय आंखौसो होनजायो गोरिब आगै दाब्ले होननानै आंसो दाब्लेब्ले हाफां फां बिसाल आगैया होनबाय एबि ब्र औ होननानै मिनिबाय आरोना एबि आगैया सनाया जि मा खालाम गितिखौ होनदाना गिति मा खालामदों होननानै संगि आगैया बुंबाय आं गोरिब होननानै मिनिबाय हनै र'लै मामा ओइनै सैमा फैदों ओइ कुत्ता राइट पीछे जा दान्दा लेके आओ कुत्ता मारने के लिए जा गिति सनाया बुंबाय हायथा ओंखाम संदों होनना गुरुं कालू हेलो वेलकम मेरी लाइव स्ट्रीम में आपको स्वागत करती हूँ लाइक नहीं दिया तो लाइक करो प्लीज हेलो गुरुं कालू
साफ नहीं किया तो साफ करो, थोड़ा सपोर्ट करो। गिट्टी सोनाया बुंबाय गोरिब गुमै आंनाव माल गैया मिनिबाय आरो ए बारिश आने वाले, देख कितने काला हो गया, देखो देखो कितनी काला हो गया, बारिश आ गया। ए बि सोनाया बुंबाय बिशाल आंबो हाया मासि डिस्टार्ब है जा पापा जा ओइ बि आगै सनाया बुंबाय बिशाल आंबो हाया फुङाव थानाय बाथाय फुङाव बाथाय मोनायावसो हायो आं मोनदोंबा होनना मिनिबाय आरो दा बिशाला जा मिनिबाय ए बि आगैया गिथि सना होननानै बुंदों हावरिया खाफाल फैदों जोंना हावरिया खाफाल खुलुमबाय आगै सना आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय। लाइक होआखैबा लाइक होदो आगै सना। ओमफ्राय मा खबर आब' होनदों मोजांथ' आगै सना। बिटिआर आगैया होनबाय दे बयबो सापर्ट खालामलायदो होननानै ओं सापर्ट खालामलाय दे गावजों गावनो नङाबा रावबो गैया रावबो खालामग्रा गैया आं गोरिब आगैया होनबाय संगि खावसे सिवनाया हामहांबाय दा होनदों संगि खावसे सिवनाया हामहांबाय दा होनदों मिनिदों मा होनखो आं बुजियासैलै आगै। बिशाल आगैया एबि ब्र मायबा माल ओंखारदोंनो होनना ओंहाय मायबा माल ओंखारदोंनो सोरनावबा एबि आगै सनाया बुंबाय संगि सना बोरो नोङो होनना गाबबाय हनै मिनिबायबो गाबबायबो आरोना। ओमफ्राय एबि आगैया आं गोरिब आगैया होनबाय गितिका मादै आं दा माल थुबाय थानायानो थ' मालना जारला जागोन हावरिया खाफाल आगैया होनदों मा एबिल' बेलाय होनदों सिडियालाय बोरोथो होनदों आरोना मिनिबाय आरोना हावरिया खाफाला बेनोथ' जाबाय एबि नामा। एबि आगैया बुंलायबाय नै जोंना सनाया बिशाल खोनादों आंबो मा मालबा नुवाखै आं होनना मिनिबाय आरोना संगि आगैया होनबाय आं गोरिब नोंनासो सेवनाय आन्द्रानि नांदेरनायखो आयौ जारला जागोन। गिथि सनाया होनबाय गोरिब गुमै होनना मिनिबाय आरोना आं गोरिबा होनबाय संगि नायनो नामा भिडिअ कल हरजागोनबो दानो होनदों आरोना आं गोरिबा। बिशाल आगैया होनबाय एबि ब्र बे माला डेन्जार खत्रा बुस्थु नों नुबा गिखागोन ना जा मिनिबाय आरोना। ओमफ्रायो जोंना एबि सनाया बुंबाय हावरिया होननानै जा मिनिबाय आरो एबिया आं गोरिबा गितिका मादै मा बोरैबा सानदों नामा मालखौ होननानै मिनिबाय आरोना गोरिबा। गिति सनाया बुंबाय गोरिब गुमै होननानै बास होननानै मिनिबाय आरोना जाबाय थैखागोनहाय। हावरिया खाफाल हनै दिङा सालथे नटिफिकेसन हाबबाय नोंनाव होनदों आरो हावरिया खाफाला होनदों आरोना आं गोरिबा गिति मादै नों पिन गाननायाबो मोनसे माल होनदों आरो मिनिबाय आरोना गोरिबा। गितियाबो जा मिनिबाय गिति सनाया मिनिबायबो गाबबायबो। हावरिया खाफाला होनबाय एबि होनना मिनिबाय हावरिया खाफाला गितिका खा होननानै मेगन फारसे होथेबाय फारसेजों नायबाय आरोना। संगियाबो मिनिसोबाय हायनारि बर' आगै सफैनो हादों हेल' आगै सना गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायनानै लाबाय दे हायनारि आगै सना। हेल' आब' लाइक दोनदो थेंक इउ हायना सना लाइक होनायनि थाखाय थेंक इउ। बिशाल आगैया होनबाय आं गारियावसो दं आब'
थ'नोसै आं होनदों। दे आगै दे बिशाल आगै दे ओंखार दे। आं गोरिब आगैया होनबाय पारि मादै नोंखौ हाफां बुंनोसै होनबा दे मिनिबाय आरोना। होनजायो आगै होनजायो जेबो नङा हाफां होनजायो। गिति सनाया बुंबाय गोरिब गुमै होनना मिनिबाय आरोना। बिशाल आगैया होनबाय बाय आब' होनदों दे बाय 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 थांदो सना दे थांदो। हायनारि आगैया बुंबाय दिनैसो फार्स्ट टाइम खोमा आं आब' नोंनि एलपियाव होनदों। खननै जाबाय नामाथाय खनसेबो फैदोंमोन नामाथायनो बावगारलाय लांबायहाय आगै। दे लोगो जालाबायदो दे बयजोंबो सोरनावबा लोगो गैयाबा जालाबायदो दे। ओमफ्रायो गिति सनाया होनबाय हावरिया सोर जाखो होननानै। हावरिया सोर जाखो लोगो जादो दे खिथाहरदो हावरिया नों सोर जाखो। गिति सनाया होनबावबाय हायथा सना मा खालामदों होननानै। बि सनाया बुंबाय बिशाल दानो होननानै। थांबाय मालाय बिशाल आगैया। आं गोरिब आगैया बुंबाय गिति मादै नों ससमा गाननायाबो मोनसे माल होननानै बुंबाय आरोना। मिनिबाय आरो। बिशाल आगैया होनबाय मालानो थांनि आं बि बड' थाथ' होननानै बुंबाय आरोना मिनिबाय आरो माल लानो थांगोन आरोना जोंना बिशाल आगैया। बि आगै सनाया बुंबाय गिति जिउ ओरैनो जिरायना दं आं होनदों आरोना। गिति सनाया बुंबाय गोरिब गुमै होनना मिनिबाय आरोना। हायना आगैया बुंबाय आं फिस हगारनायाव माखौ मिनिनो ओंखारनाय बि फाग्ला होनना बुंबाय आरोना। फिस हगारनाया मिनिहरदों आरोना जेनेबा कमेन्टआव बि आगैया। गिति सनाया बुंबाय बिशाल होननानै गाबबाय बुं। हावरिया खाफाल बुंबाय गिति हावरिया नालाय हावरियाब्रा आरो मा सोर जाबावनो होनना बुंबाय आरोना हावरिया खाफाला। जारला जागोन खिथादो आरोना एसे खिथालायबा मिथिलायो मोजां मोनो आरोना। ओमफ्राय बिशाल आगैया गिति होननानै लाब हरबाय नै। गिति सनाया बुंबाय हायथा सना बहा होननानै। ओमफ्राय आं गोरिबा बुंबाय बुजिबाय दा गिति मादै होनना मिनिबाय आरोना। ओमफ्राय सुपार बिएस जोंना सफैनो हादों आदा सफैनो हादों गोजोननाय थाबाय सुपार आदा आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायनानै लाबाय दे। लाइक होआखैबा लाइक होदो आदा सना। परि नानि गुड मर्निं होनदों मर्निं आदा मर्निं। सोंगि आगैया बुंदों बि होननानै गाबबाय हनै। हावरिया खाफाला बुंबाय बहाथो खुलुमनाया नुवाखै माथो आंलाय होनदों। आखाइजों खुलुमबाय आरो दे सनाफोर। नों नुवाखैबाबो आंनि खुगाजोंनो बुंबाय आरो। ओमफ्राय आं गोरिब आगैया बुंबाय बिशाल बैनाय मोजां नायबो सिं सा मालखौ दे होनना मिनिबाय आरोना आं गोरिब आगैया बुंबाय आरोना बिशाल आगैखौ। बि बसुमतारिया जा मिनिबाय आरो जोंना नै गिति सनाया। ओमफ्राय बि बसुमतारि आगैया बुंबाय हायना सना नोंखौ मोजां नुना मिनिदों आं होनना। हायना आगैखौ मिनिदों जाहैदों आरोना मोजां नुनानैसो मिनिदों जाहैदों हायना सनाखौ। गिति सनाया बुंबाय जोंना गोरिब गुमै बुजिसे होननानै मिनिबाय आरोना। सुपार आदाया बुंबाय लाइक दोन होननानै थेंक इउ आदा लाइक होनायनि थाखाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो। हायना सनाया अन बि लाइक दोन दे थेंक इउ बि बसुमतारी आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायनानै लाबाय दे। ना गिति सनानिनो खोमा न' बेबो आइदिया। बिशाल आगैया गुमै गोरिब होनना मिनिबाय आरोना। गिति सनाया बुंबाय जोंना बिशाल सना होननानै लाब हरबाय नै। ओमफ्राय हायना सनाया बुंबाय हायना आगैया मानसिखौ बिदि मिनियो बि होनना रागा जोंबाय नै जोंना। हावरिया खाफाला बुंबाय बि बसुमतारी रि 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 होनना बुंबाय आरोना। ओमफ्राय गिति सनाया बुंबाय बि बसुम होननानै मिनिबाय आरो। ओमफ्राय बि आगै सनाखौ बुंबाय गिति सना लामायावसो दंथ'यो आं होननानै बुंदों। ओमफ्राय सुपार आगैया बुंबाय बि सालथे होननानै बुंहरबाय आरोना। ओमफ्राय
एबि आं गोरिबा बुंबाय माला गाज्रि नङाथ' ना गिति मादै होनना मिनिबाय आरोना सुपार आदाया बुंबाय गितिका आब' होननानै ओमफ्राय गिति सोनाया बुंबाय हायथा सना मा खालामदों लामायावलाय होननानै आं गोरिबा बुंबाय बिसाल बैनाय होनना मिनिबाय आरोना एबि आगैया बुंबाय हायना सना होनना मिनिबायबो गाबबायबो क्या करते तू बदमाश नहीं करने का रे भाई शर्म नहीं आते चॉकलेट खाइला मेरे को एक मैं खाती हूँ मायाव थाखो ए बि सना हायना सना होननानै मिनिबाय आरोना ओमफ्राय बि बसुमतारी फ्रेन्डआ बुंबाय हावरिया सोरमोनथाय होननानै सोंबाय आरोना खिथादो एसे अननानै ओमफ्राय सुपार बिएस आदाया बुंबाय बि बरमतारी आब' होनदों बि बसुमतारी आब' होनदों आरोना बियो ओमफ्राय संगी आगैया बुंबाय मिनिबायबो गाबबायबो एबि सनाया बुंबाय गिति ओरैनो जिरायना दं आं सना होनदों बि बसुमतारी फ्रेन्डआ बुंबाय गुड मर्निं गाइस होननानै मर्निं आंनिफ्रायबो बि बसुमतारी गुड मर्निं ए बि बसुमतारी आगैया बुंबाय संगी होननानै गाबबाय नै थफिराम बस सफैलायबाय जोंना पुतुला हाखर गों दं बाजै गां दंना गां दं बाजै बेखौनो हिन्जाव खामो आं ए थैबाय आं नोंजोंबो खालामो आं होनदों आरो गिति सनाया गल'ल' नायबाय जोंना सुपार आदाया बुंबाय हायनारि बिनानाव होननानै ओंखाम जाबाय नामा सुपार आदा खिथाहरदो दे जोंना फुङावनो जायोना आदाया नोङो हावरिया खाफाला बुंबाय हावरिया सोरमोनलै हा बहानि बे बिगुरा होनना मिनिबाय आरोना आं गोरिबा जा मिनिबाय जोंना ओमफ्रायो सुपार आदाया बुंबाय बिसाल गुड मर्निं होननानै गिति सनाया बुंबाय जोंना गिति सनाया जोंना मेगन गहांहां नायलायलायबाय आरोना ओमफ्राय गिति सनायानो बुंबावबाय सुपार आगै मा खालामदों होननानै आं गोरिबा जा मिनिबाय एबि आगै सनाया बुंबाय सुपार सालथे मा खबरलै होनना सुपार आदाया बुंबाय एजि गोरिब होनदों एजि गोरिब गुड मर्निं होननानै बि बसुमतारी फ्रेन्ड्सआ जा मिनिबाय जोंना संगी आगैया बुंबाय नायाहाय आं गोरिब नोंनि गरसे गेग्रुबनायखौ होनना थैबाय आं बेयाव ओमफ्राय गितिया सनायाबो गाबबाय जोंना थफि बसआ बुंबाय मा गं दं बाजै नों होनदों नोंलाय मा लिरना हरदो होमबा मोजां लिराखै दे थुफिदो होमबासो आं बुजिनाय नों बादिया बुजिथारा जाम्बिखायनो जेबो रोङा ओमफ्रायो आं गोरिब आगैया बुंबाय सुपार आदै भाट मर्निंनो थफिया आगैया बुंदो संगी होननानै संगिया मेगन फारसे होथेनानै फारसे नायहरबाय आरोना हावरिया खाफाला बुंबाय ओइ दहाय लाइट होनबा कल हरदे आब' लाइट होनबा कल हरदे आब' बिमा दाउलेब होनदों दे जागोन सोर सासेखौ होनखोबाय नोङो ओमफ्राय जोंना सुपार आदाया होनलायबाय हावरिया खाफाल आदा गुड मर्निं होननानै एबि सनाया जोंना गाबबाय थफिराम आगैया बुंबाय बि बसुमतारी हासुमुत्रि होनना बुंबाय थैनोसै आं फाग्लाखौ ओमफ्राय आं गोरिब आगैया बुंबाय संगी गरसे गैयाबाबो सासे हायोब्रा मानसि फाग्ला बिलाय गोरिब आगैया गिति सनाया मिनिबाय सुपार आदाया संगिता आब' गुड मर्निं होनबाय ओमफ्राय बि बसुमतारी फ्रेन्ड्सआ बुंबाय टपिक क्या बसु होननानै हाथाय हरखेबाय आरोना जोंना ओमफ्राय गिति सनायाबो नायबाय हाथाय हरनानै नायबाय हे टीवी बंद करके आना बेटा टीवी चालू हो रहा है बंद करके आना हाँ पंखा लगा के आओ ओमफ्राय संगी आगैया बुंबाय गोरिब जायाहाय आंजों बिदि आंना मिनिबाय आरोना गिति सनाया गाबबाय जोंना गिति सनायाहाय खाफाल होननानै बुंबाय
थफिराम आगैया बुंबाय आं बेलेग खामानि मावदों सोंगि सना होनना बुंदों आरोना। ओमफ्राय नै जोंना गिति सनाया मार्टुल लाबाय मार्टुल हावरिया खाफाला बुंबाय सुपार बिएस मोजां फंबाय आंना नोंनालाय माबोरै खबरा होननानै बुंबाय आरोना। सोंगि सनाया बुंबाय सोंगि आगैया सुपार हाई गुड मर्निं होनना मिनिबाय। सुपार आदाया बुंबाय बिटिआर ब्लग गुड मर्निं होननानै। सुपार आदाखौ आं ब्लु होआखै खोमा न' होनि र'। ओमफ्राय सोंगि आगैया बुंबाय थफि सना थफि सना मा मावदों होनदों। थफिराम आगैया होनदों बि बसुमतारी सना नायनोबा फै होननानै फाग्लाया। हावरिया खाफाला बुंबाय गितिका आखा बिसुमतारी रि होनदों आरोना। सुपार आदाया बुंबाय थफिराम गुड मर्निं बाबु होनदों। गिति सनाया बुंबाय गोरिब गुमै भिडिअ कल नामा हाहा होननानै। साजाइन वाइट अन गितिका बसुमतारी सनाया बुंबाय जोंना हावरिया होनना मिनिबाय गाबबाय। एबि सनाया बुंबाय गिति सना ओंखाम ओंख्रै संखांबायना संखाङाखै जाखो ना। थुफिराम बसआ बुंलायबाय जोंना सुपार होननानै। आं गोरिब आगैया बुंबाय गिति मादै होनबासो नुगोन ना होनना मिनिबाय आरोना। बि बसुमतारी फ्रेन्डआ बुंबाय जोंना थफि बता देजे होननानै मिनिबाय आरोना जोंना बि बसुमतारी। हावरिया खाफाला बुंबाय सुपार बिएस आंखौ सिनायदों नामा नों फंबाय होनदों। गिति सनाया बुंबाय हायथा सना संगासिनो दं मोनाखै होनना मिनिबाय गाबबाय। बिमल सनाया जोंना नै दासो मोनबाय आं बेखौ मिनिसोबाय जोंना दासो बिमल आगैया। मा मावदोंमोन बिमल आगै खिथादो दे। थफिराम बसआ बुंबाय जोंना सोंगि बैनाय आं फुथुलाजों गेलेदोंनो मालाय फुथुलाजोंसो गेलेदोंनो। बिमल आगैया गाबबायबो मिनिबायबो आरोना। गिति सनाया बुंबाय गोरिब गुमै होनना मिनिबाय। हावरिया खाफाला गितिका आका सन्दरिरि होननानै। साजन वाइट हावरिया या सनजि सोबे होनदो ए हावरियाया। ओमफ्राय एबि आगैया बुंबाय एबिखौबो आं माबा ब्लु होआखैना। दसेल' थानोसै दे सनाफोर आं फिसाजोखौ स्कुल दोनहैनोसै आरो दसेल'। मायाव थाखो हावरिया सानजिसो बियो होनदों आरो। एबि सनाया बुंबाय जि गिति सना होननानै। आं गोरिब आगैया बुंबाय आं अनल' दे र' होनदों। दे आगै सना दे। सुपार आदाया बुंबाय हावरिया आदा दं दे जेने थेने होनदों। ओमफ्राय गिति सनाया बुंबाय हावरिया मेगन फारसेजों खोबथेबाय आरोना गिति सनाया जोंना। ओमफ्राय थफिराम आगैया बुंबाय पटा देजेसो दा बि बसुमतारी होनदों। पटा देजिसो दा बि बसुमतारी होननानै मा होनखो पटा आं बुजियासै दे आगै दा। गिति सनाया बुंबाय हायथा सना होननानै। हावरिया खाफाला बुंबाय थिग दं दे सुपार बिएस फंबाय होननानै। एबि आगै सनाया बुंबाय बि बसुमतारी होनना गल'ल' नायबाय आरोना जोंना। हावरिया खाफालाबो बुंबाय गितिका दुमब्रां होननानै मेगन फारसेजों नायबाय मेगन फारसेखौ होथेबाय आरोना जोंना। एबि बसुमतारी आगैया बुंबाय गिति सना होननानै। हावरिया खाफाला सोर सनि बानि सानजि बेलाय थाथस होननानै बुंबाय। साजन वाइटआ बुंबाय सोनजिया आइडिजों गिदिंगासिनोलै बेखायनो होननानै। नंगौ मिथियाना दा। बि बसुमतारी फ्रेन्डआ बुंबाय एबि उरलि लावदुम दिबाना बिमला हनै जोंना माबाय थाबाय आरोना। साजाना मा लिरखो जोंना सना थाबाय। ओमफ्राय थफिराम आगैया बि बसुमतारी सना दे नोंनिखौ नायनो होननानै बुंदो फाग्लाया। नायलाबायजायो सोरबा बेफोरखौनो जाम्बा।
हावरिया खाफाला बुंबाय सानजियालाय जोमाव अफिसियेल नाम बिमलनि बुरिसो दा होननानै ए बि आगै सनाया बुंबाय बिबस होननानै मिनिबाय गिति सनाया हावरिया होननानै गाबबाय मिनिबाय बिमला सोर बे सजनालाय होननानै बुंबाय सजना ए नंगौ नामा होनबाय गितिया हाथाय होखेबाय कार्तिक ब्लग हाय आब' सना होनदों कार्तिक आगै हाय गुड मर्निं दासोना नों आगै सना लाइक होआखैबा लाइक होदो दे बरायबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव आं दसेल'सो थासिगोन आगै आं रानि फिसाखौ स्कुलाव दोनहैनो नालाय मा खबर आगै कार्तिक मा खालामदों दे लोगो गैयाबा लोगो जालायलायदो दे बयजोंबो ओमफ्राय बिआगै सनाया फ्रेन्ड्सआ नायबाय आरोना हाथाय अरखेनानै हावरिया खाफाला बुंबाय बि बसुमतारी दुमब्रां गितिका दुमब्रां होननानै बुंबाय आरोना जोंना हावरिया खाफाला ए बि सनाया बुंबाय बि बासु मुंख्ला नुखांबायथ' आंबो होननानै आयौ मानसि फाग्ला गोजा बिसोर सुपार आदाया बुंबाय आं जौसो लोंगासिनो दे होनदों बानायबाय दं खोमा आरो आदाया ना जौ बानायबाय थायोना आदाया दे लोंबाय था दे गिति सनाया हावरिया थुखेदो दे होनदों आरोना सिथा मा सिथा हामा चल पैकेट देते हो मैं चल पैकेट का है चॉकलेट का है चल पैकेट देते हो ये चॉकलेट आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलाय आब' सना होनदों ओं बे खालामलायदो दे आगैमोन सनाफोर गिति सना ए बि सना हावरिया सना बिमल सना नैबे आगैजों कार्तिक ब्लगजों गोदान खोमा नैबे कार्तिक आगैया गोदानसो जइन जालायलायदो दे आं ब्लु होखाबाय दे आं बे आगैनो क्या चाहिए बोलो क्या चाहिए हाँ क्या चाहिए आजा उठो आगै कार्तिक नोङो जइन खालामहर ओमफ्राय इसोरनियाव कमेन्ट हरना दोन भिडिअ नायनानै कमेन्ट हरनानै दोन होनबानो मालाय इसोर बेक खालामगोन इसोर रावबो हरालासिनो थाखाय आरोना गासिबो हरलायलायखायो ओमफ्राय मायाव थालांखो हावरिया खाफाल बुंबाय गितिका थुखेबा सागोनसो खोमा माथो होननानै मिनिबाय आरोना ओमफ्रायो थफि आगैया बुंबाय पारि बिमा बाजै नायसै बेसे गोजों नों ना मा होनखो ओमफ्राय बिमल आगैया बुंदो नै जोंना कार्तिक जइन मि होननानै कार्तिक आगै जइन खालामदे गासिबखौबो साफा जइन खालामनानै ला दे मालाय बेग हरजोबगोन दाहाय नोंनो बहा थायो नों कार्तिक आगै केरेलायाव होनदोंमोन नामा हावरिया खाफाला बुंबाय मा नोम्बैनि सोर सासेखौ ना लाइभखौ बेयाव सानै साथाम मानसिया लाइभ होदों नामा हा होननानै बुङो कार्तिक आगैया बुंबाय आंनिखौ नाया नामा आब'नो होनदों नायो आगै मानो नाया आयो नायबाय थायो आं नोंनिखौ नायखायो नोंजों जइन दङ आङो जइन दङ नोंजों बेलाय नै जइन दङ ओमफ्राय सनाफोर आं दोननोसै लोगो जालायलायदो दे थाबनो दोननोसै आं रानिखौ स्कुल दोननोसै 10:30 जाबाय अबाव थाखो कमेन्टफोरखौनो फरायनो हास्लाबलायासै ए बि आगैया बुंबाय पारि सना बाय होनना दे थांदो दे आगै दे आंबो दोनखानोसै दे बिमल आगैया होनबाय आपलड होफिनगोन RS मैया मा बुंना होनदों ओमफ्रायो थफि आगैया बुंदों फुङाव सानफ्रामबो सिरि मोनबा फुथुलाखौ हिन्जाव खालामला होनदों दे खालामबाय था नोंना फुथुलाखौ आं गोरिब आगैया बुंदों मादै जोंहा न'आव फुजा होदों गेदेरथार बेनिखायनो आं अन दं जोबथ'वाखै गाज्रि मोननाङा दे होनदों मोनाहाय आगै सनामोन रावखौबो गाज्रि मोना आरे मोनसे खामानि बयहाबो थायो सम मोनबाय थायाना एथ'बां गोबां थाबाय थानो गोबाव
आरे सफैनो हादों नै जोंहा दासो आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायबाय दे आगै सना RS जोमाव नोंनि गोसो मानोना नोंहा आंनि फिसाय आरो आंनि फिसाखौ दुखु जोमावनि थाखाय नोंखौ आं जेबो बुंला इसोरासो मिथिसिगोन नोंखौ जोमाव होनना बुंदों सोरबा आं मिथिथ'ला दे बिमल आगैया बुंबाय अके नों आइडिजों बेरायला भिडिअखौल' डिलेट खालाम मानो होननायमोन मैया होननानै बुंदो बिमल आगैया बुंबाय आइनो पापा फैदों पापा ओमफ्राय बिमल आगैया बुंदों नों गावनो बुंबाय बेरायला होननानै आरो मानि बेरायफिनखो हा होननानै आं गोरिबा बुंबाय जोमाव गासैनि LBआवबो मा दावरावल' बोराथै नायनो सुखुला र' होननानै आरेसा आगैया बुंबाय जोमाव नोंबो साननानै नाय आं लाजिबाबो गुबुनखौ अननानै सापर्ट होदों नोंबो गावबागाव सापर्ट होनानै ओमफ्राय जोमाव अफिसियेल आगैया होनबाय गोरिब खालिना बियो लाजिथारा दाबो आं गोरिब लाजिग्रा नङाथ' बे होनदों आरो जोमाव आगैया होनलायबाय नों बादिया इउटुबाव ओंखारनो नाङा होनखाबाय ना आं होनदों आरोना हावरिया खाफाला होनबाय जोमाव आरो सानजि नोंसोर फनाव रायलाय मानोना लाइभखौ नोंसोर सानैजों दावराव जानो थाखाय रावबो होआ एसे बुजिना नायदो प्लिज सानैबो होनदों आरोना नंगौ बे थार खोथा एसे बुजिलायदो दावराव जालायलायनो नाङा अननानै प्लिज ओमफ्राय थफिरा मागैया बुंबाय परि बिमा नोंजों खनसे फाग्ला जोमाव RSआ बुंबाय जोमाव आं नोंनि थाखाय बैथालि आरो नोंनि थाखाय लाजिनांनाय बेनिखायनो आंखौ जेबो दाबुंसै आंसो लाजिबाबो मानोना बयनोबो सापर्ट नांगौ दे सापर्ट होलायनांगौ आरो हारला जालायलायनांला आरो दे मिलायलायनानै थानांगौ गावजों गावलाय आरो जोंलाय सानबैसे थांना थागोन देलाय बयबो मानसिसो दिनैनो दं गाबोन गैया गाबोननोबा मा जालांगोन जोङो नुलायलाया खोनालायलाङा आं गोरिब पारि मादै थाजाला बेयाव आं थांबाय दे आगै दे आंबो दोननोसै अननानै बाय बाय बयबो बाय बाय लादो दे अननानै प्लिज आंबो थांनोसै आं फिसाजोखौ स्कुल दोनहैनोसै आरोना जोमाव आगैया बुंबाय गोरिब लाजिखाया बियो गोदान लाग्राखायनो आं गोरिबा होनबाय बाय बाय दे हावरिया खाफाल दोनदो दे बाय बाय हावरिया खाफाल बाय बाय आं गोरिब आगै सना आपल'ड होबाय आं होनदों बिमल आगैया बाय बाय बिमल आगै RS आगैया होनलायबाय जोमाव इसोरनि सायावसै नोंनि गासै समस्याया होनदों आरोना हावरिया खाफाल दे दोनदो होनदों थफिराम बसुमतारी होनदों नांलायनो दे पारि बिमा बाजै होनदो दे बाय बाय होनदो ओमफ्राय बिमल आगैया होनदों बाय बाय थांसै बाय होनदों बाय बाय होनदों SM बर्डआ जोंना फ्रेन्ड्सआ दासो मोनफैदोंमोन गोजोननाय थाबाय फ्रेन्ड्स लाइक होआखैबा लाइक होदो दे फ्रेन्ड्स दोननोसै दे उनाव गाबोन लोगो मोनफिनगोन दे नोंनि LBआव थांगोन आङो दाहायफोर आं दोननोसै आरोना आं फिसाजोखौ स्कुलाव दोननोसै दे फ्रेन्ड्स गोजोननाय थाबाय बयखौबो बाय बाय Mama, itu betul dah,